बिदिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि हेफाजाबाव बेसेन नाङै मेगननि फाहामथाय बादा। रायजो राजाफोरनि गाहाम देहानि सायावबो नोजोर बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनि। भेरगाव ब्लक बिएसइउनि बानजानियाव आर्टेरि कार्डआव बेसेन लायाजासेनो मेगन फाहामथाय बादा। थांनाय 9 आगस्ट खालि थुंगियो बे फाहामथाय बादाया। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आर्टेरि कार्ड बिसिडिसिनि मावख'आव भेरगाव ब्लक बिएसइउनि बानजानियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि मददजों रायजो राजाफोरखौ बेसेन लायाजासेनो मेगन फाहामथाय बादा लानानै फाहामथाय होबोनायखौ नुनो मोनगासिनो दं। थांनाय 29 जुलाइ 2022 खालारनिफ्राय जागायनानै 9 आगस्ट 2022 सिम बड'लेण्ड नेत्रलयनि रोंग'सार डक्टरनि गेजेरजों बे फाहामथाय बादाखौ भेरगाव ब्लक बिएसइउआव बानजायो। बेसेन नाङै मेगन फाहामथायनि गिबि हाबाफारिखौ भेरगाव ब्लक बिपिएफनि आफादगिरि खगेन बसुमतारी आरो भेरगाव जिल्ला बिपिएफनि आइजो गांखंनि आफादगिरि जुलि सरनिया बेखेवनानै होदोंमोन। बे बेसेन नाङै मेगननि फाहामथाय बादायाव गोबां मानसिफोरनि मेगनखौ अपारेसन खालामनानै फाहामथाय होनाय जायो आरो रायजो राजाफोरा बे बायदि खाबुखौ मोननानै गोजोननायजों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावनायजों लोगोसेनो बे खाबुखौ लानानै फैनाय भेरगाव ब्लक बिएसइउनि दैदेनगिरि मावथिफोरखौबो साबायखर बावो। थांनाय 9 आगस्ट खालिबो जोबथा सान महरै आर्टेरि कार्ड बिसिडिसि मावख'आव बे एखे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बेसेन नाङै मेगन फाहामथाय बादानि सोमोन्दै भेरगाव ब्लक बिएसइउनि आफादगिरि क्रिन्जय बरुवा ओरैबायदि फोरमायो। दिनैहाय भेरगाव ब्लक बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन थांनाय सानथामसो सिगांनिफ्रायनो जोङो मोनफ्रोमबो बिसिडिसियावनो फ्रि आइ चेकआपखौ खालामबोदोंमोन। बिब्दिनो दिनैहाय थामथि सान आरो थामथि सान माने दिनैहाय जोबथा सान। बे जोबथा सानाव जोंहा आर्टेरि कार्ड बिसिडिसियाव लानाय जादों। सुप्लाइ खायसे सुबा लोगोसे आर्टेरि कार्ड बिसिडिसि मोनथाम बिसिडिसिनि मानगोनां रायजो राजाफोरा दिनैहाय जोंजों लोगोसे फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ मदद होफैदों। बे लेखायैनो आङो मानगोनां दिनैनि बे भेरगाव बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि आंनि लोगो मावथिफारिया बिथांमोनजों लोगोसेनो आर्टेरि कार्ड बिसिडिसिनि बिएसइउनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, इउथनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, वुमेन सेलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि, बिपिएफ पेरेन्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लोगोसे मासिगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरो जे बिथांमोना गाव गावनि जि बेसेन गोसा सम बेखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि बे हाबाफारियाव मदद खालामनायनि थाखाय जोङो बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन भेरगाव ब्लकआ गोजोननाय बावहरदों आरो साबायखर बावहरदों। जोङो फैबाय थानाय समाव जोङो बिब्दिनो मोनफ्रोमबो ससियेलिस्ट खामानि माने सुबुं अनफावरि खामानिखौ जोङो मावनो साखाफारा। बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन हिसाबै जोङो बेखौनो फोरमायनो सानदों जोङो भेरगाव ओनसोलाव जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट बा जौगाथायनि खामानि मावनो गोनां दं बेयाव जोङो मावनो थाखाय साखाफारा। उदालगुरिनिफ्राय जनास बसुमतारीनि रिपर्ट, बिटिसि लाइभ 12।